Hi, लोगोफोर good morning everyone. नै जों दिनै शुटिं लानो रेडि जाबाय आंखौ एसे साफा नुदों खोमा मानसिफोरा नायनानै आं एसे मेकआप लादों नै बिथिङाव दङ माबा एक्ट्रिस माने लैथोमा बसुमतारी नार्जारी ओमफ्राय रायजोफोरखौ नुनानै माने रायजोफोरनो फेसखौ खोन्थिनानै माबायदि मोनदों नोंनि मोखांखौ रायजोफोरनो खोन्थिनानै नोंथाङा माबायदि मोनदों खुलुमबाय गासिबो आंबो खुलुमबाय दे गिबियावनो आं बेखौनो बुंनो सानो आरो फिल्म प्रडाक्सननिफ्राय आंखौ लेंहरनायनि थाखाय साबायखर जासिबाय गिबियावनो एकदम माखासे रोजा रोजा वेलकाम खालामबाय आङो मानो होनबा गोबावनिफ्रायनो आङो फिल्म प्रडाक्सनाव खामानि मावनो लुबैना दंखायोमोन आरो थेंक इउ दायो फाइनालि मोनमारबाय आं माने बिराद हेपि आरो ना एक्साइटेड माने खोनानानै गोजोननाय मोनलायलांबाय आङो एसे ओमफ्राय लोगोफोरा माने सापर्ट खालामलायदो आरो ना गासैबो आदामोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो बिदिनो सापर्ट खालामगोन होननानै आं आसा खालामो बयखौबो नेनानै थादों शुटिंआथ' दिननिफ्राय स्टार्ट जासिगोन बेखिनियानो स्ट'रिखौ माबायदि मोनदों नों फरायनानै स्ट'रियाथ' बुंना नाङो स्ट'रिखौ जेनेबा लाभ स्ट'रि रमान्टिक जागोन आरो ना ओमफ्राय आं एक्टरखौथ' सिनायखाबाय नै एक्टरा एक्सुवेलि नोंसोरो बोराय बुरि साननानै नायनोबा नाङा एक्सुवेलि स्ट'रियानो बिदिनोखा आंखौ एक्सुवेलि बेखौथ' बुरि नुवा आंखौ बोराय नुयो आरो ना नायनो खाथियाव नायदो आरो जोङो दा माने लकेसनसिम थांग्रोनोसै नायलांबाय थादो नै ओरैहाय दङ सोमखोर बेंगा बिथांनि नामखौ बेंगा होनो सोमखोरखौ लागायदेरना होदो नङाबा मानसि बेंगायानोखा उपाय गैया गैलायनो पेयुस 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 थांबाय नै खैलालै नोंदो खैला जाबायलै नै ओरैजा दङ माने आं माबा खालामगोन आरो दिनै केमेरा आरो गावसो जोंना नै माबाया देलायगासिनो जोङो बसा सेकाप मिना सेकाप मिना नामा देलायगासिनो सेकाप मिना एक्चुअली स्टुडेन्ट फिल्म प्रडाक्सननि फिल्मफोरखौ नायना माबायदि मोनबो आरोलै नोंथांमोना आंनि बायदिब्ला डेन्जार तामाम नाजागासिनो तामाने इमप्रुभ खालामबाय माबायदि नुसिदों जायखिजाया कमेन्टआव हरदो हा कमेन्टआव एसे लिरना हरदो जाबाय दे जाबाय लोगोफोर बिदिब्ला जोङो नै लकेसनसिम थांनोसै दा जोंना मेकआप उनु जाजोब्बाय जोङो बेडिं पत्र लानानै थांनोसै जोङो बोरिमाखायाव सगाव सानदोंमोन लकेसनखौ ओमफ्राय बोरिमाखायाव दा रायलायखाना दोन्दोंमोन बेनिफ्राय रायलायखाना दोननाया दा लानो मोना मोना सगाव दखानाव नायनोसै दे बिदिब्ला होमबा उनाव खोन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो थेंक इउ नायनायनि थाखाय